सना आंनि सनिया नोंथ' जोबोद लेलाय मोनथारबाय नै हाब गोदान माने लानो गोनां जासिगोन नोंथ' हाबाब आं जोबोद नोंखौ लेलायसो मोनथारबायलै सना मालादि हामबावगोनसो मोनथारबाय आङो साला दाबो जाथाराखैनालै बे मासफोराबो साला लेलायनिफ्राय बांसिनसो नोंखौ खस्थ' नुसिनबायलै आङो सना मालादि जाबावगोन हाबाब आङो फिसालाखौथ' नांथारालै हाब दानि फिसालाफ्रा मासे दुस्थ'लै बाब आङो हाब फिसा हिनजावसो जोनोम जाबा हामगौमोनलै सना साला मोनबा हामथारगौ बायदि मोनबायलै आङो। जागोन मेहेर सना आंबा माला नायनो लुगैगोन मोनथारगासिनो माला फैबावगोनथाय बे जोंनि जोनोम जागोन गथ'आ आयै आं नायनो लुगैसोबाय मेहेर सना माला जाबावनांगौ जाखो आंबो जोबोदनिफ्राय देहाखौ लोरबांनिफ्राय लोरबांसो मोनसिलाय लांबायलै मेहेर सना माला जाबावगोन। रलै सना नों एसे धोर्ज हमथ'दो साननैसोनि उनावनो जोंनि जोनोम जागोन गथ'खौ मोगथां महराव नुगोन ना नों बेखौ जेबो सिन्था खालामनाङा बे साननैसोखौ नोङो एसे धोर्जल' लाखिलाय सना धोर्जल' लाखि होमबानो जोंनि गथ'नि महरखौ नुसिगोनथ' नों एसे धोर्ज लालाय सना धोर्ज लालाय। मेहेर सना आङो जोंनि फैनो गोनां गथ'नि महरखौ जोबोद नायनो लुबैसोथारबायमोन माला नुबावगोन आं जोबोद नायनो लुबैसोथारबाय सना।